हेलो लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव फिन खेबसेबाव बरायहरफिननाय जाबाय ओमफ्राय दिनै फार्स्ट ब्लग जागोन इट इज माय फार्स्ट ब्लग ओमफ्राय आं दिनै दायो माने क्लास थांनो रेडि जाबाय आरोना नै ड्रेसआ फिटिं क्लासाव थांसिगोन थौदो बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो जुदि इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो नाहनो थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्टिं खालामनोसै थौदो डाइरेक्ट क्लास स' नै बेनो आरोना जोंना गामिनि रास्ता गामि नालाय मोजां नङा लामाफ्रा थखानिफ्राय ओरैहाय काप्राझाब होबाय ट्रेन्सफर्मार थखादै जोङो काप्राझाबनाय आरोना बे लामायानो इयाव वाटार साप्लाइ होदोंना जिं जिं बेनिखायनो इदि बानायदों आरोना गामिनि भिउफोरा मोजाङानो सासे लोगो नेबाय दं र' दा मोनफैथ'वाखैनो गाइस ओमफ्राय जों थांसिगोन दसे थानानै दान्दिसे थानानै टाइमा बेसे जाखो 8:33 जाबाय नै बेखिनियाव बन्द जागोन बेखिनिया बन्द जासिगोन Sabi nga nila. Hindi ba, sanay, hindi mo amat mo